खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म RNB सिविल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजखौ सरजाबनांगौनि कुद्रि साननायनि सायाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि RNB सिविल हस्पिटालखौ बोखारनायनि जेबो बाथ्रा गैया। RNB सिविल हस्पिटालाबो थागोन, नाथाय मेडिकेल कलेजखौबो जों फोथांनांगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। RNB सिविल हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया। RNB सिविल हस्पिटाला RNB सिविल हस्पिटालै थागोन, नाथाय मेडिकेल कलेजखौबो जोङो फोथांनांगौ। बे समाव हस्पिटालखौ लानानै राजखान्थि खालामनो नाङा होननानै खावलायदों बिथां मन्थ्रिया। बेनि अनगायैबो हस्पिटालखौ लानानै आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावदों दि बिथां आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बिथाङा बुंदों दि भारत सरकारनि नेशनेल मेडिकेल काउन्सिलनि गाइडलाइन्स बायदियै 100 बेरामिफोरनि मुं थिसननायाव सासे डक्टरनो 9 बेरामि नांगौ, अब्ला गासै 800 बेरामि नांगोन होननानै फोरमायदों। क'क्राझार मेडिकेल कलेजाव सानफ्रोमबो 250ल' बेरामि जायो आरो क'क्राझार सिविल हस्पिटालाव 300 बेरामि जायो। बेजों ज' खालामोब्ला 550ल' बेरामिफोर जायो होननानै बाथ्रा बुंनायखौ मिथिनो मोननाय जायो। भारत सरकारनि नेशनेल मेडिकेल काउन्सिलनि गाइडलाइन मथे 1:8 सासे डक्टरनि एगेन्स्टआव थारमाने 100 जन जों एडमिसन होयो। बे एडमिसन लानाय डक्टरफोरनि सासे डक्टरनि एगेन्स्टआव 8 जन पेसेन्ट नांगौ, थारमाने 800 पेसेन्ट नांगौ। किन्तु दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव 250ल' पेसेन्ट जायो दैलि, आरो क'क्राझार सिविल हस्पिटालाव 300 जन पेसेन्ट जायो। दा जों ज' मिलायबाबो 550 पेसेन्ट ओंखारो, 800 जन जाया, किन्तु 550 बा मोनसे कनसिडारेबल जायो। बेनिखायनो बेबायदि फिसा फिसा हस्पिटालफ्रा खाथि खाला थायोब्ला माब्लाबाबो बेरामिफ्रा बारायनाय नङा। जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौ, बेनिखायनो मेडिकेल कलेजखौ फोथांनांगौआ बयनिबो बिबान होननानै बुंदों बिथां आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां उरखावग्रा ब्रह्मआ ओरैबायदि बाथ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि रुपनाथ ब्रह्मनि मुंखौ जों खोमोरनो हाया। सिविल हस्पिटालनिफ्राय गासैखौबो बोखारनानै लांजोबनो होननानै जों सानाखै, नाथाय माखासे बिफानफ्रा मेडिकेल कलेजाव थाहैनांगोन होननानै बुंदों बिथां आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बेफोर बाथ्रानि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा फोरमायदों आबुङै मिथिनानै लानिफै। RNB सिविल हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया। RNB सिविल हस्पिटाला RNB सिविल हस्पिटालै थागोन, नाथाय मेडिकेल कलेजखौबो जोङो फोथांनांगौ। दा भारत सरकारनि नेशनेल मेडिकेल काउन्सिलनि गाइडलाइन मथे 1:8 सासे डक्टरनि एगेन्स्टआव थारमाने 100 जन जों एडमिसन होयो। बे एडमिसन लानाय डक्टरफोरनि सासे डक्टरनि एगेन्स्टआव 8 जन पेसेन्ट नांगौ, थारमाने 800 पेसेन्ट नांगौ। किन्तु दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव 250ल' पेसेन्ट जायो दैलि, आरो क'क्राझार सिविल हस्पिटालाव 300 जन पेसेन्ट जायो। दा जों ज' मिलायबाबो 550 पेसेन्ट ओंखारो, 800 जन जाया, किन्तु 550 बा मोनसे कनसिडारेबल जायो। किन्तु दा बै मेडिकेल कलेजाव पेसेन्टआ बेबायदि जुदि फिसा हस्पिटालफ्रा खाथि खाला थायोबा मालाबाबो बारायनाय नङा। अब्ला मेडिकेल कलेजा इनटेक केपासिटिया दा जोंहा 100 स्टुडेन्ट एडमिसन लानो हायो, किन्तु नेक्स्ट इयाराव जुदि जोङो पेसेन्ट नाम्बारखौ बारायनो हायाबा 50आव थांगोन। दा 50आव थाङोबा लासैनो आरो 50आबो जुदि खमायलांनानै थांनांगौ जायोबा मेडिकेल कलेजनि रेजिस्ट्रेसनाबो मोनसे इस्यु जाहैगोन। थ' जोंनोथ' मेडिकेल कलेजआ नांगौ नङा होमबा? सोर बुंगोन जे मेडिकेल कलेजखौ जोंनो नाङा? थ' मेडिकेल कलेजखौ नांगौब्ला मेडिकेल कलेजखौ फोथांनानै लाखिनांगौआ बयनिबो रेसपन्सिबिलिटि। बाहाय राजनिति जानो नाङा। जि आन्दलन जादों मोनसे राजनिति दलनिफ्राय खालामबाय थादों, खालामनो हाखा। नलबारियावबो जादोंमोन, किन्तु राजनैतिक दलफ्रा बाहाय कंग्रेस दं, बिजेपि दं, गासिबो बुजियाव मेडिकेल कलेजखौ जोंनो नांगौ। बिनि सात्तआव सिभिल हस्पिटालनि माखासे सात्तखौ एसे गारनानै सिभिल हस्पिटालखौबो दोनबाय, किन्तु बुजिनि गेजेराव मोननैखौबो सालायगासिनो दं। दा जोंबो बेबायदिनो खालामलांनांगोन, खारन बियो मेडिकेल कलेजा जुदि जों सालायनो हायै जायोबा जोंनिनो बिराद गिदिर लस, लाजिनांथाव बाथ्रा जागोन। आरो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालनि प्रति जोंहा गोसोआव जे सेन्टिमेन्ट गैया बे नङा। जा सेन्टिमेन्ट दं, रुपनाथ ब्रह्मनि नामखौ जों खोमोरनो हाया। थ' दिनै जिखिनि दङ बेनि अनगायैबो दस्रा माखासे सेक्सनफोर लाबोनानै जों डेभेलप खालामनो हायो। दा बेखौ गासिबो शिफ्टिं खालामनो एबा बोखारनानै लांजोबनायनि खुनु परिकल्पना गैया, किन्तु माखासे डिपार्टमेन्टआ हजोंहाय थाहैनांगोन। दा जेरैहाय बाहाय OPD थागोन, इमारजेन्सि सार्भिस थागोन, गायनियाबो प्रिलिमिनारि स्टेजआ थाजोबगोन, किन्तु क्रिटिकेल
ट्रिटमेन्टनि प्रयोजन जायोबा बा क्रिटिकेल टेस्ट खालामनांगौ जायोबा बे रेफार खालामजोबनांगौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव बाहाय खालामनो हानाय नङा बेबादि जोङो पेसेन्ट नाम्बारखौ बारायनांगोन कलकाता बा दिल्लीफोर बादि सिटि मोनब्ला बाहाय पपुलेसना आंखाल गैया लाख लाख पपुलेसन दङ हिसाबै मोननै मोनथाम मेडिकेल कलेजाबो सोलिनो हायो खिन्थु क'क्राझार बादियाव जेराव माखासे हाजारल' पपुलेसन दङ दा बे जोंनि माबायाव थांनाय बाराव एनएमसिनिफ्राय मोनसे हियारिं लाफैदों नेशनेल मेडिकेल काउन्सिलनिफ्राय बे बिराद गिदिर कुइसन जादों मानो पेसेन्टआ बारायाखै मानो 250 जनल' 800 जनाव बोरै 250 जन 500 बा 500 600नि गेजेराव थाब्लाबो जोङो सानजागौमोन दे पेसेन्टआ बारायो दाथ' बोसोराव बारायथाराखै 2 लाख थाखा पेनाल्टि होनांदों मेडिकेल कलेजा बिनि थाखाय सोरखौ दाय होनो डक्टरखौ दाय होनो ना प्रिन्सिपालखौ दाय होनो बे प्रिन्सिपालनि डक्टरनि दाय नङा पेसेन्टआ जे थाङाखै बिनि थाखाय दाया सोर खारन जों मेडिकेल कलेजखौ गोसो होआखै दा बे मोननै सिभिल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजा एमालगेमेसन जायाबा पेसेन्ट नाम्बारा ओरैनो बारायनाय नङा फैगौ 15 बोसोर 20 बोसोरावबो एसेबां पेसेन्ट जानाय नङा क'क्राझाराव खारन बाहाय पपुलेसना एसेबां बारायाखै आरो जों बांसिनानो दिनै कचबिहाराव थाङो गुवाहाटियाव थाङो बङाइगावआव थाङो क'क्राझाराव ट्रिटमेन्ट खालामो दा बे खारनाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव जेसेबां पेसेन्ट फैगोन बेनि रेफार खालामनाया मेडिकेल कलेजाव खालामनांगोन बे हिसाबै दिनै जि राजनिति खालामदों आं सोंनो लुबैदों मा मेडिकेल कलेजखौ नांगौबा नांगौना नाङा जुदि बिसोर जुदि नाङा होननो सानोबा बुंनांगौ जेबो गैया बिसोरनि खोथा खिन्थु नांगौ सानोबा बावहाय पेसेन्ट नाम्बारखौ बोरै बारायगोन आरो बाहाय मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गोनांथि जागोन जों बेखौसो मावनो थांगासिनो दं आरो थांलाय फैलाय लामा गारि घरानि जि बेबस्था बिटिसि सरकारनिफ्राय बोसोरसेनि गेजेराव बेखौ फोजोबजोबगोन आरो दा लेबरेटरि टेकनिशियान गैया बाहेरानिफ्राय जों मोना दा बेखौ बिटिसिआ गावसोरनो इनिसिएटिभ लानानै ट्रेनिंबो होगासिनो दङ आइसिइउनि माने टेकनिशियान गैया बेखौ जों अल आसाम नागिरबा मोननाय नङा जेरावखि हायार लानो नागिरा खिन्थु जोंनो ट्रेन आप खालामनानै दिहुननांगौ जायो थ' बिनि थाखाय जोंनो एसे सम नांगौ थ' कमप्लिट 5 बोसोरसोनि गेजेराव मेडिकेल कलेजा गावनो गाव वेल इक्विप जागोन खिन्थु बावहाय राजनिति जानो नाङा आं बेखौल' खावलायो जों बुजाबुजिनि गेजेरजों मेडिकेल कलेजखौ जोङो गोख्रों खालामनांगौ आरो RNB सिभिल हस्पिटालखौबो मोनसे लेभेलाव जोङो लाखिनानै दोननांगौ